खुलुमबाय गिबियावनो बड'लेण्ड निउस 24 निफ्राय नोंथांमोननो अननाय सिबिनायखौ जासिग्रोबाय। मोनसे दुखुनांथाव खौरां। इउपिपिएल हान्जानि सासे गोख्रों सोद्रोमा, सासे गोख्रों मावथि आरो सालाकाथि बियाबनि सासे गोख्रों बिजाथि इउपिपिएल दोलोनि बिजाथि हितेश कुमार मसाहारिया रुंसारि जाबाय। बिथाङा गुवाहाटि नोगोरमायाव थानाय गंसे गावारि खोन्दोनि देहा फाहामसालियाव रुंसारि जायो। गुवाहाटि नोगोरमायाव थानाय हेल्थ सिटी हस्पिटालाव बिथाङा जिउ नागारो। बिथाङा अबथिरै जिउ नागारनायाव इउपिपिएल दोलोनि आफादगिरि प्रमद बर' लोगोसे बिथांनि हान्जानि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफ्रा दुखु मोननायखौ फोरमायदों। बेजों लोगोसे सालाकाथि ओनसोलनि मेलेमजिबि आरो गोबां सुबुङानो दुखु मोननायखौ फोरमायनायखौ रादाब मोन्दों। बिथाङा हरखाब रुंसारि जालांनायाव इउपिपिएल दोलोनि सासे गोख्रों बिजाथि, गोख्रों मावथिखौ खोमाना लानांबाय होननानै गोबाङानो बुंनो नागिरो। बिथाङा सासे समाज सिबियारि, बिथाङा बयजोंबो मोजां मोनग्रा सासे सुबुंमोन। बेखायनो सालाकाथि बियाबाव बिथाङा बिजाथि महरै गसंदोंमोन आरो बिथांखौ देरहाथारगोन होननानै गोबाङानो बुंदोंमोन। नाथाय बिथाङा अबथिरै जिउ नागारनायाव बयबो दुखु मोनदों आरो बिथांनि जिउमाखौ आलो गोजोन सोरगोआव गोजोन थाहैथों होननानैबो आर'ज गाबदों। बड'लेण्ड निउस 24 न'खरनिफ्रायबो दुखु मोननायखौ फोरमायो। लोगोसे बिथांनि जिउमाया जे सोरगोआव आलो गोजोन थानो मोन्थों बेनि थाखाय इसोरनि खाथियाव आर'ज गाबो। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।